खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव प्रमद बर'आ बिसायख'थि देरहाखांनायनि उनावनो गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंथिदों हाग्रामा महिलारिखौ बिथाङा गावनि बिबुंथियाव गिबिसिनावनो बिथाङा बुंथिदों जे जों पावारनि थाखाय राजखान्थियाव फैयाखै पावारनि थाखाय जोङो राजखान्थियाव फैयाखै बे समाव रायजो राजाफोरखौ सिबिथाय होनो थाखायसो पावाराव फैदों बे समाव रायजो राजाफोरनो हानि मोनथाय आरो गुबुन जे मोनथायफोरखौ होफुंनो थाखायसो जों पावाराव फैदों जायनि थाखायनो उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव जों देरहादों गोबां मार्जिन लानानै सिडली बासिनि रायजो राजाफोरा जोंनो भट होदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर' बे 4 बोसोराव UPPLआ जेरैबायदि रायजो राजाजों सिथाबफानानै खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा बजबनानै लादों आरो जोंनि साननाय हनायखौ लासैनो रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय जे आगोलनि राजखान्थि खालामग्राफोरनि बायदि जों जे गोहोनि थाखायल' पावार नागिरनानै एबा थाखा फैसा नागिरनानै राजखान्थि खालामनो फैयाखै रायजो राजाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय फैदों रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय फैदों आरो रायजो राजानिफ्राय हा हुनिफ्राय लानानै गासैबो फरायसालि जेंनाफोरखौ जों सुस्रांनाय बे हाबाफारिफोरखौ मावनायखौ नुनानै सिडली समष्टिनि रायजो राजाया जोंनि फारसे जि अननाय बेखौ बिथांमोना दिन्थिदों आरो बेनि अनगायैबो बिथां हाग्रामा महिलारिखौ प्रमद बर'आ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बिथांमोननि जे दैदेनगिरिफोर BPF राजखान्थि हान्जानि जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि बाथ्राजों सोंखारिदों गाज्रि सिन्ता लानानै बिथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन आरो जेब्लानो बिथांमोना गाज्रि बाथ्राजों सोंखारिदों आरो जेब्लानो बिथांमोना बे समाव गाज्रि सिन्ता लानानै बिसायख'थि गेलेदों बेनि थाखायनो बिथांमोना जोबस्रांलांदों आरो जायनि थाखायनो बिथांमोना जेनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' आरो बिथाङा बुंथिबावदों जे बेरेखा दोलोफोरा जेसेबां नों गाज्रि सिन्ता खालामनानै गाज्रि बिथांमोना साननानै बिसायख'थि गेलेगोन अब्लानो बिथांमोना जोबस्रांलांगोन बे सिडली बिधानसभाल' नङा सिडलील' नङा गुबुन बियाबफोरावबो बा बिधान सभाफोराव बाक्सा उदालगुरिफोरावबो बिथांमोना जेनजोबगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर' समष्टियावबो BPFनि बिजाथिया जेनजोबगोन मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्ता लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय सोंखारिनाय नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय मालायखौ रायनाय मालायखौ गाज्रि बुंनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना आरो बेबायदि थासारियाव दिनै BPFआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायो बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो कनस्टिटुएन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा बेयो रोखा जाबाय आरो बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोन्दों जे फैगौ BTC बिसायख'थि थामहिनबा 2025 मायथाइयाव BTC बिसायख'थि जागोन आरो बे बिसायख'थियाव मोन 40 बियाबाबो जेनजोबगोन होननानै बुंदों जे BPFआ 0 मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों 0 जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTCनि CM प्रमद बर'आ बे समाव प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे फैगौ 2025 मायथाइयाव जे BTC बिसायख'थि जागोन आरो बे BTC बिसायख'थियाव मोनसेबो बियाबाव देरहासारनाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' आरो बिथांमोननि जे गाज्रि सिन्ताधारा जे खालामनानै बिसायख'थि गेलेयोब्ला फैबाय थानाय समाव बिथांमोना जोबस्रांलांजोबगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ राजाफोरखौ साबायखर बावो सिडली ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजा जिखिनि आफादफोर धोरोम आफादफोर बयखौबो आङो साबायखर बावदों जोंनि माहारि आफाद बयखौबो आं साबायखर बावदों लोगोसे सिडली समष्टिनि सिङाव थानाय जोंनि सानसुमै मेलेमजिबि माहारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आइ आफा रायजो राजानिसिम आं साबायखर बावदों बेजों लोगोसे सिडली समष्टिनि सिङाव गुबुन हारिफोर जेरै कच राजबंशी बाङालि गोरखा माइनरिटी सूत्रधर
बिभिन्न जनगोष्ठी बयबो सान्थालि आदिबासि बयबो जोंखौ मदद होदों आं बिथांमोननोबो साबायखर बावदों आरो सिडली समस्तियाव बिसेसकय जोंनि UPPL हान्जानि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरजों सिथाबनानै रायजो राजाफोरनि दुखुनि समाव रायजो राजाफोरनि गोनांथार समफ्राव गसंफाबोदों बिनि थाखायनो दिनै सिडली ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPLनि बिजाथिखौ देरहाहोदों आङो मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सिडलील' नङा गासैबो BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रानो UPPLजों गसंफागोन आङो बेखौ मिजिंथिदों आरो सिडलीयाव हिउज मार्जिनाव देरहाहोनायनि थाखाय सिडली ओनसोलनि रायजो राजा आरो आं साबायखर बावो आरो जोंनि गासैबो दैदेनगिरिफोरनोबो AGP BJP UPPLनि दैदेनगिरिफोरनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावो थांनाय बिसायख'थिनिफ्राय एबाराव MLA बिसायख'थियाव गोबां भट मोनदों मा जानो हागौ बिनि गुबै जाहोना बेनो जे बे 4 बोसोराव UPPLआ जेरैबायदि रायजो राजाजों सिथाबफानानै खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा बजबनानै लादों आरो जोंनि साननाय हनायखौ लासैनो रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय जे आगोलनि राजखान्थि खालामग्राफोरनि बायदि जों जे गोहोनि थाखायल' पावार नागिरनानै एबा थाखा फैसा नागिरनानै राजखान्थि खालामनो फैयाखै रायजो राजाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय फैदों रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय फैदों आरो रायजो राजानिफ्राय हा हुनिफ्राय लानानै गासैबो फरायसालि जेंनाफोरखौ जों सुस्रांनाय बे हाबाफारिफोरखौ मावनायखौ नुनानै सिडली समस्तिनि रायजो राजाया जोंनि फारसे जि अननाय बेखौ बिथांमोना दिन्थिदों आरो आं मिजिंथियो बे सिडली नङा उदालगुरि बाक्सा तामुलपुर क'क्राझार जेरावबो फैबाय थानाय बिसायख'थियाव हिउज मार्जिनाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहागोन बेयो रोखा जाबाय आं दिनै बिथांमोनखौ जेबो बुंनो सानाखै खालि आं बेखौल' बुंनो सानदों जे गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामोबा मालाबाबो देरहानाय नङा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि मावथि नैबे बिसायख'थियाव जोंखौ गाज्रि सोंखारिनानै गाज्रि बुंनानै राजखान्थि खालामदों नाथाय नैबे बिसायख'थियाव जों रायजो राजानो मा मावगोन मा मावदों बेखौ लानानैसो जोङो फोरमायदों दा नंखायनो बेरेखा हान्जाया जेसेबां गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामगोन एसेबां बिथांमोना धंस जागोन आरो एसे सिगां खौसेथि जानायनि खोथा सोलिदोंमोन दा खौसेथि जानाया मा अबस्थायाव दङ बिनि सायाव आं दिनै फोरमायनो सानाखै पार्टि लेभेलाव डिसकासन खालामनानै उनाव फोरमायगोन आङो साना जे 2025आव BPFनि बिजाथि देरहागोन 40टा समस्तियावबो BPFनि बिजाथिया जेनजोबगोन मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्ता लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय सोंखारिनाय नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय मालायखौ रायनाय मालायखौ गाज्रि बुंनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना आरो बेबायदि थासारियाव दिनै BPFआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो कनस्टिटुवेन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा बेयो रोखा जाबाय